गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। जों भैरबकुन्द ब्लक BPF राजखान्थि दोलोनिफ्राय जों गासैबो रायजो राजानिसिम बैसागो बोथोरनि जोंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे बैसागो बोथोरा जोंनि बर'नि एंगारनो हायै मोनसे फोरबो। गोदो गोदायनिफ्रायनो बर' माहारिया बे बुहुमाव जोनोम जानायनिफ्रायनो जोंनि बे फोरबोखौ जोङो मिथिंगायारि मोनसे फोरबो हिसाबै फालिबाय थादों। आरो बे फोरबोनि गेजेरजों जोङो गोबां हाबाफारि लानाय जायो। गामि गामि जोङो से बैसागआव जोङो गावबागाव धोरोमनि आसार खान्थिजों जोङो इसोरनाव बोर बान्सा लायो। जाहाथे थांनाय समफोराव जों जेरै गोग्गो देहा जिउ लानानै जोङो जेंना जेथोनि गेजेरजोंब्लाबो जों संसार जाबोदों। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे अबंगसाया बयनिबो जिउआव गोजोन थासारि जौगानाय जाहाथे जोंनो आशीर्बाद होयो, बोर बान्सा होयो। बेखौनो जोङो इसोरनाव आर'ज गाबो। आरो बे फोरबोनि गेजेरजों जोङो गोबां हाबाफारिफोर लायो, खुंथाइ जोङो खुङो। आरो बे फोरबोनि गेजेरजों जोंनि बर'नि राव हारिमुवा एंगारनो हायै मोनसे सोमोन्दो दङ। आरो बे बैसागो बोथोरावनो जोंनि बर'नि गासैबो हारिमुवा बेरखाङो। जोंनि बर'नि गासै दामजुनि देंखो जों बे फोरबोनि गेजेरजों जों खोनानायखौ मोनो। आरो दिनै बे फोरबोनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव जाहाथे इसोरनि अननायाव जाहाथे जों मानसि महरै जाहाथे थांनानै थानो हायो, जोंनि बर' समाजनि थाखाय जों खामानि मावनो हायो। आरो जोंनि गेजेराव जिखिनि थासारियानो जाया मानो जोंनि गेजेराव खौसेथि, जोंनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय जों बे फोरबो खुंनायनि गेजेरजों जोङो सोमजिहोनो हायो। आरो बे खुंथायनि गेजेरजों जोंहा गेदेरखौ जोङो मान होनानै जोङो बैसोआव देरसिन लावसिननिफ्राय जों आशीर्बाद लायो। जाहाथे जोंनि इयुन समाव जोंनि जाखांबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लेखा गोरों जानानै गुनि गियानि जानानै जाहाथे जोंनि समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो हाथों। जोंनि गेजेराव खौसेथि जाहाथे मोनसे परिबेकखौ जों लाबोनो हायो। आरो जोंनि BTC ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि आरो धोरोमारिनि गेजेराव जाहाथे जों अराय सम बे फोरबो खुंनायनि गेजेरजों जाहाथे खौसेथि मोनसे एकता जोङो बारहावाजों लाबोनो हायो, परिबेक जों लाबोनो हायो। आरो जोंनि इयुनाव जाहाथे जोंनि साननाय हनाय जोंनि लुबैनाया मोगथां महर लायो। जाहाथे इसोरा बयखौबो आशीर्बाद होयो। आरो जोंनि जाखांबोबाय थानाय लाइमोनफोरा जाहाथे मोजां गोजौ थाखोनि शिक्षा लानानै जाहाथे जोंनि समाजखौ दैदेनलांनो हायो, हादोरखौ दैदेनलांनो हायो। आरो जोंहा बे बैसागो बोथोरा मोनसे बोथोरनि मोनसे उत्सब। दिनै बे मिथिंगाजों एंगारनो हायै मोनसे सोमोन्दो दङ। बे बैसागो बोथोरावनो जोंनि मिथिंगाया गोदान महर लायो। दाउमा दाउसाया गोदान मोनसे गोसो लानानै दिनै बे बोथोरजोंनो दिनै गोरोबफ्लेनानै दिनै जोङो बोथोर सोलायनायखौ जों मिथियो। आरो दिनै बैसागोनि उनावनो जोंहा दैज्लां बोथोर जायो। आरो बे दैज्लां बोथोराव जों गासैबो रायजो राजाफ्रा आबाद मावो आरो गावनि जिउ खांनायनि राहा बे आबादनि गेजेरजों जों जिउ खांनो हायो। आरो बेनिखायनो बे बैसागो बोथोरा जोंनि आबाद मावनायजों एंगार हायै मोनसे सोमोन्दो दंलायो। आरो बे बैसागो बोथोरनि उनावनो जोंहा दैज्लां बोथोर जायो। आरो दैज्लां बोथोरावनो जोङो बायदिसिना आबाद मावनानै जोंनि जिउ खांनायनि राहाफोरखौ जोङो खालामनानै लायो। बेखौनो जोङो भैरबकुन्द ब्लक BPF राजखान्थि हान्जानि जानानै जोङो इसोरनाव जोङो आर'ज गाबनाय जाबाय।